guys, Khamnangbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो फार्स्ट टाइम कोविड टेस्ट खालामनो थांगासिनो PCR टेस्ट होनो बेखौ जायखौ जों खालामनो थांगासिनो नै जोंना प्रडाक्शन मेनेजाराबो थांगोन हेलौ हाय ओमफ्राय लावदुम थांगोन आरो दंबावो माखासे बिथांमोनाबो खालामहैगोन ओमफ्राय बिथांमोना मोनफैथ'वाखै आरो जों साथामदो खालामग्रोहैनोसै आं एक्साइटेडबो प्लास एसे गिदोंबो बै सोरखौबा नुदों आं गन्थंआव बिदि सोहरनायखौ खिन्थु जुरुला बुंदों मा जोंना माथिं जागोन होनदो खुगायाव हा खुगायाव सोगोन नोंनो खिथाहरखाबाय नामा बे गन्थंनिया बेलेग नामा गन्थंनिया बेलेग इंटरनेशनलनि थाखाय बेखौ नांगौ जायो आरो ओके माने इंटरनेशनल माने ट्रेवल खालामगोनबा बेखौ खुगाथिंनिखौ नांगौ ओमफ्राय ओरैनो नर्मेलि जेनेबा इन्डियायावनो थानायखौ खालामनोबाथाय गन्थंथिं थुनायखौ आरो नायनोसै माबायदि जायो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओइ मा खुगा सिगाव सोनाय लोगो लोगो होननानै अबेसे लावदुमा गोबानाय हुदा दंखायो सिगांनिफ्रायनो लावदुमा मादि होबाय मिथिबायना होननानै फुरा साव मा मोखांजों बेबायदि बुंदों नोंलाय मार गिबायलै आङो पजिटिभ मोनबा मा थांनो मोननाय नंला दस' पजिटिभ मोनबाथाय सेस जाया नोंनि लोगोआनो खिथाहरदो ना इयाव जागोन होननानै सानदुङा मालायफोरासो नार्स इन्जिनियार डक्टर गासिबो लोगो दंजोबो एक्सचेन्ज खालामनो मास्क गानना लाबायनाय मास्क ओइ मिस्टार गिलुं आंलाय सानदों गन्थं येल' गोनदां गारमा येल' गोनदां होनना सानदों जुम खालामना लायासै जुम खालामनाय बेबिया बोरै जादों जाबाय र' इखौ हरगोन ना मादि मोननाय मानो मा जाखो हाँ नहीं कल हम लोग मालदीव जा रहे हैं मतलब खाली मालदीव जाम तार कारण मैंने कोविड टेस्ट कर लगी जे
PCR test. Está falando que vão comer burger lá. Lá em Khamnangbai gon khugyar sunade zurula mak bisa sudaiba mini no kharsudum lang ang jibbu monakhile ei gontongni aso boriba hatchiwno oंखारोनो किन्तु ए खुगायाव सोनायखौ एखौ मोनाखै देसन मा होनो फार्स्टआवहाय हस्पिटालाव हाबनानै पेमेन्टखौ खालामग्रोनांगौ पेमेन्टखौ खालामखांनायनि उनावहाय फर्म फिलआप खालामदो फर्म फिलआप थायो ओमफ्राय आइडि प्रुफ मोनसे होनांगौ मा होनो माने स्पेलिंआ भुल जाना हाथों होननानै पुरा माने आसलि जितु मिस्टेक गैयि बेयावहा बेनि आइडि प्रुफखौ लानानै खालामनांगौ आरो Western Union money transfer आवहाय बेयावहायनो जोङो फैसाखौ एक्सचेन्ज खालामना लागोन ओमफ्राय नै बेयावहाय मा कारेन्सिखौ एक्सचेन्ज खालामजायो बेखौ लिरनाय दंखायो नै USD इउर' GBP बिदि आरो नै बेयावनो अफिसा बेनो बिसोरो बायोबो फानोबो आरो कारेन्सिखौ जोङो मानिखौ ट्रान्सफार खालामदो माल्टि मानि फरेक्स लिमिटेडनिफ्राय नोंथांमोनाबो जुदि माहाबा थांनोबा बेयाव फैनानै कारेन्सि एक्सचेन्ज खालामनो हागोन इमान बुरजा फैसा होबाय जोङो खिन्थु मोनबाय एसांल' मा जागोन दा बा जोंनि इन्डियाननि भेलुआ बेसे एख' गैया बेसेबांल' फैसा लानानै जों थांनो नागिरदों फैसा इमान बुरजा होनानै सेस ओमफ्राय इ बुस्थुखौ लांफानांगौ नामा Thank you, babe. दायो जोङो फैसाखौ एक्सचेन्ज खालामखांबाय ओमफ्राय थांनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ ओमफ्राय नै मोनसे खोथाखौ बावगारदों आं बुंनो बे मानि ट्रान्सफार खालामनाय जायगाया जाहैबाय पल्टन बाजारनि मणिपुरि बस्तियाव अके आङो सिगाङावहाय बोरमा बेदरखौ जायामोन दै ओमफ्राय नैबे गुवाहाटीनि निरुस बे माबा दोङो ना धाबा दोङो बेयावहा ओरैबायदि गोथाव सङो नैबे दै टावा मटन नैबेयो नोंथांमोना फैबाथाय खेबसेल' जानाय नाय जाय बोरमा जाफेराखै बे जाना नाय बोरमानि दिबानि जागोन ओरैबायदि गोथाव सङो वाव